mwnbai. Finally, appointment letter. Malu? Mwnbai. Finally. Hello everyone. Khulumbai. Welcome back to my channel. Nanai logofor angjang dini dongo sir hi kori dia bar. Hi. Bithamona gasibo madam ban. Logise dongo biju. Say hello. To logofor जों दा थांनो ओंखारदों क'क्राझाराव एपइन्टमेन्ट लायनो ना फाइनाली बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो जोंना रेगुलारनि एपइन्टमेन्ट मोनसिगोन आरो ना थ' दाबो मिथिया मोनगोन ना मोना ना दिनै होगोन ना मिथिला आरो लिंदों सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन दङ होननायखाय थांनो ओंखारबाय दाखालि खनसेथ' मोनगोन होननानै गुवाहाटीयाव बहुद गोबां मानसियानो थांनानै आरो फैफिननांदों थ' दिनै जाहाथे थांनानै मोनो आरो बेखौनो आसा खालामबाय थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगा बेनि बागैनो जागोन नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनो थ' अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर जों दासो बङाइगाव मोनदों ओमफ्राय मिटिङा स्टार्ट जाबायनो अलरेडि ओमफ्राय जोंना आरो थफ्ला थफ्लि दङ नालाय न'आव गारना फैनांगौ ना मेडाम ओंखायनो जों एसे लेट ओंखारबाय बिथांना कामना मेडाम बिथांनाबो गथ' दङ ओमफ्राय ओंखायनो जों आरो एसे लेट ओंखारबाय दा स्टार्ट जाबायनो आरो 1 घन्टा नांगोन ना जोंना बेनिफ्राय 40 minutes बङाइगावनिफ्राय नायनोसै बेसे मिनिट लायो दा ओमफ्राय नायनोसै नोंथांमोन देखायनो हागोन ना हाला सहैगोन ना सहैला मिटिङानो जों थांनायसिम जोबहैगोन थांसै आरो अब्लाबो रावना जोंना खुसि खिन्थु रावनोबो गैया खुसि ना खुसि ভাল লাগিছে না মনটো ফুৰ্তি লাগিছে না ফুৰ্তি লাগিছে কিন্তু আমি ফাইনেন্সিয়েলি অলপ মানে প্ৰব্লেম ফেচ কৰিম এইটো অলপ বেয়া লাগিছে আৰু কিন্তু কিবা পাব লাগিলেতো কিবা হেৰুৱাব লাগিবই এইটো মানি লৈছো উপায় নাই একচুৱেলি उपाय गैयाव मानिना लानाय बायदि जादों फार्स्ट बिदि खुसि जानानै थांनाय बायदि जायाखै आरोना गोसोआ खिन्थु दुखु हाजारबाबो मानो दुखु बेखौ आरो लासैनो खोन्थालांसै गोबाङानो मिथिखायोबो जोंना जोंजों अयनाय जानाय बायदि मोनदों आरोना मेडाम दे एसेबो माबायानो मोजां मोनदों बाय बाय कारिगाव मोनबाय जोङो फाइनबो दानजाबाय दिनै स्पिडआव फैनायनि हाग्रायाव थाखोमाना थादों नुवाखैनो गारिखौबो आथुराव फैबाय वेलकाम टु क'क्राझार ইয়াতে আহিলে কিন্তু बड'लेण्ड आहा जेन লাগে আৰু बेयाव फैबाथाय बड'लेण्ड फैनाय बायदि मोनो आरो अखा हाबाय गोसा गोसा কেনে লাগি আছে বৰষুণ মানে ফূৰ্তি আনন্দ নেকি অলপ আগতে দুখ লাগি আছে এটা আনন্দ হৈ গ'ল दहाय एसे फ्रि फ्रि हाबाय दंमोन दा एकदम ज्राव हाबाय ओंखारनोसो दा मा जागोन ओंखारनायावसो नाथाय बेसे गोसोम जादों ना लोगोफोर बे ससे आरो अखायानो गैया दहाय जि ज्राव खावसे बेखिनियाव आरो अखायानो गैया हे प्रभु हानाङा प्लिज जोंखौ जोबोनाय बायदि जादों अखाया गारि भर्ति जोंबो दा बेयावनो दोननांसिगोन नामा कालचारेल कमप्लेक्स सफैबाय जोङो बेयावनो जादों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआथ' बेनो अडिट'रियामाव नङा होनबा अडिट'रियामसिम जायगायानो गैया खोमा बेयावनो थांसै गारियावनो थांसै लोगोफोर कमप्लेक्सआवथ' सफैबाय नाथाय ओरैबायदि माने भिर बाहेरावनो टिचारफोरनि गसंबाय थानाय नुदों अखाबो जों आरो गारियावनो थांसै ना मेडाममोन मा होनो अखाबो सोलाय अखा सिबाय थानो
Culture complex जायगाया फिसा जादों माने जिमान मानसि दङ बे हिसाबै केपासिटिसो बेसे दा जों क'क्राझार टाउनाव दङ ओंखाम जानो फैबाय जोङो पेट पुजाखौनो खालामना लाग्रोनोसै बेयावलाय सोर नेबाय थानो एफा गसंबाय थानोबो एनार्जि नांगोन नालाय ओंखायनो आइ हटेलावनो फैबाय दा थांनि ओमफ्राय लोगोफोरनो आइ हटेलाव रिजुमनि मुंदांखा बावखुंग्रि बिथांखौ लोगो मोनबाय बाजैखौ लोगो मोनबाय मोजां मा खबरफ्रा मोजांथ' मोजां बाजैखौ लिंबाय दे आङो जायो दाथ' बाजैयानो जाजोब्बाय आं दे होनबा আগতে খাইছেনে তামোল ইয়াতে ফাৰ্ষ্ট টাইম নে এটা ইয়াতে ফাৰ্ষ্ট টাইম Second time. Tanggap din ni second time. So first time. Betul na? Kami benda. Kena lagi cakap mana? Hal lagi saya. Naik ke palu ada. Bahar gas. Saya sup. First time na? First time. Hal lagi. Tasty hai. To logofer, जाखांबाय. मरियासे एकदम ना? गोथाव मोनबाय ना जानानै? गोथाव अखायाबो गारबाय इनिफ्राय खबर मोनबाय एपइन्टमेन्टआबो रानगासिनो दंनो मिटिंआ जोब्बाय थ' पुरा पारफेक्ट टाइमिं बायदि जाबाय आरो जोंना बारा नेनाङासै बेयाव गसंबाय थानाङासै थ' दा थांगासिनो फाइनेलि आखायाव मोनसिगोन बायदि मोनदों आरो কেনে লাগি আছে তোমাৰ মনটো এটা ধুকধুক কৰি আছে পাম বহুত দিনৰ মূৰত ইমান বছৰ ষ্ট্ৰাগল কৰি এতিয়া মানে ফাইনালি ৰেগুলাৰ হ'ম তো ভাল লাগি আছে অলপ মানে ধুকধুক লাগি আছে ओमफ्राय मेदामा माबायदि मोनदों खाख्लाब मोनदों एसे बेसेबा गोबावनि उनाव दासो मोननो नागिरदों नालाय सान्दुं दुंबाय लोगोफोर फाइनेलि खालि जाबाय रानगासिनो दंनो हाबनोसै बोथोराबो मोजां जाबाय नामটো মাতি দিছে অলপ যদি বসুমতাৰী অরবিন্দ দাস নিরুপা বেগম চিৰাইনে মোনবাই ফাইনেলি নিরুপা বেগম অরবিন্দ দাস रीना बसुमतारी दीपज्योति भट्टाचार्य Hai, tadi kamu mana? Ara. Kamu sih siapa? Kamu sih. Jadi sosialnya. Congratulations. Apa di mana? Mana nih? बहुत मोजां मोनबाय दुखुबो मोनबाय salary खमायनायनि थाखाय थेवब्लाबो हेपि गौतमी देखा थैंक यू गौतमी अपॉइंटमेंट लगा मालू I'm very happy congrats ओमफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज रानगासिनो एक्चुअली ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि आमै मोखाङावनो ओमफ्राय 10 जन लिङो आरो ओमफ्राय बिदि लाइनाव थानांगौ थ' आंनि नामखौबो लिंबाय नालाय थ' आंबो लाइनाव गसंहैबाय थ' साइन खालामनानै लाबोनोसै एपइन्टमेन्टखौ ओमफ्राय जाबायदि माने भिरबो खालामदों उपाय गैला बयबो नेयै बाबाय फुंनिफ्रायनो बहुत गोजाननिफ्राय फैनाय टिचारफोरा सोरबा गरेस्वर तामुलपुर उदालगुरि बेफोरनिफ्राय फैनाया एकदम फुङावनो फैदों जोंथ' एसे लेट फैखादों अब्लाबो माने टाइमा 4टा बारबाय आरोना नेयै
ओमफ्राय नै बिथां सारमोनानो माने लिंगासिनो दङ ना माने गाबज्रिगासिनो नामफोरखौ ओमफ्राय रानगासिनो एपइन्टमेन्टफोरखौ दा जोंबो मोनबाय आरोना थ' नै आंनि आखायाव थ' लांगासिनो दा जिरायफिनसै थांनानै दसे नेनोसै जोंजों आरो सानै टिचार दंबावो बिथांमोना मोनथ'वाखै फाइनेलि लोगोफोर मोनबाय एथ' गोबाव नेनानै मोनसिगोन बांद्राय गैला मोनबाय दे फाइनेलि मोनबाय फाइनेलि बेसे गोदाव सोराव नै लोगोफोर मिस्टारनि बेस्ट फ्रेन्डनि मिसेस बिथांखौ लोगो मोनबाय नोंथाङा मायाव एडुकेसन डिपार्टमेन्टआव ना आदसा ओरैनो जोङो भिडिअ कलिंआवसो लोगो मोनदोंमोन दिनै फाइनेलि लोगो मोनबाय मालाबा थांदों लोगोफोर फाइनेलि जों बयबो एपइन्टमेन्ट लाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगाबो बहुत गोलाव जाबाय ना थ' ब्लगखौबो फोजोबगोन सानसै थ' हेपि ना सबे फाइनेलि अके बाय बाय थ' लोगोफोर बेनोसै दिनैनि ब्लगा थ' दिनैनि ब्लगखौ बावनो फोजोबनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय